जोङो सानजारि नोगोराव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला एल.ट वेलफेयार ससाइटिनि गाहाय मावख'आव जोङो दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो बोखावजायै लखिमपुर जिल्ला एल.ट वेलफेयार ससाइटिनि बानजायनायाव आरो गाहायै बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि हेफाजाबाव दिनै जों बेहाय बाथि खन्थाइ सान रुंसारि गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बे थैनाय सानाव जोङो बेहाय सानस्रिनि हाबाफारि लानानै जों बेहाय खुंफुंनाय जादोंमोन। दा जोंहा दिनैनि हाबाफारि होनोब्ला जोंना गिबियावनो जों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव थानाय फिरफिला बिरहोनाय थिलियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ जोङो बिथांनि बे रुंसारि जानाय जिमाखौ जोङो मान बावनानै जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ जोङो आद्रायै बिरहोयो। बेनि उनावनो जोङो बे गेदेमा रुंसारि बे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सावमुआव जोङो बिबार माला जोङो बावो। जोङो बावजेनगिरि हिसाबै जोङो हांख्रायना लाबोदोंमोन। जोङो एस.ब बड' गेजेर फरायसालिनि बै समनि आजिरा मोननाय बारग' गाहाय फोरोंगिरि बाजेन्द्रनाथ ब्रह्म, बिथाङा जिहेतु सालानि बाथाबारि गामिनिमोन बिथाङाबो, आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मजों बिथाङा समब्रा समब्रि लोगो मोनलायलायनायमोन। बे हिसाबै बिथाङा मोनबोनाय माखासे उन्दै समनि जिउ जारिमिनफोरखौ दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव बुंफुरनानै होयो। बेनि उनावनो जों बेहाय गेवलां मेल मोनसे लानाय जादोंमोन। दा बे गेवलां मेलखौ जोङो बेखेवनो थाखाय बेखेवगिरि महरै जोङो मोननो हादोंमोन जोंनिनो बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी सार। बिथाङाबो बिथांनि गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों बिथांनि मावलांनाय हाबाफारि जिउ सानस्रि बेफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिलांनानै दिनैनि बे मेलखौ बेखेवना होयो। बेनि उनाव जोङो गाहाय आलासि महरै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मनरन्जन बसुमतारी सारखौ जोङो मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो जोङो गोबां बुंथिगिरि महरै जोङो माहारियारि आफादफोरनि जोङो बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो मोननो हादोंमोन। जर'खायै जोङो बर' थुनलाइ आफादनि गुबुन सासे नेहाथारि सोरजिला वारि आब'खौबो जोङो मोननो हादोंमोन। दा बे गेवलां मेलाव जोङो हांख्रायजानाय आलासि बिथांमोननि बिबुंथिनि गेजेर गेजेर जोङो बेवहाय जोङो जिहेतु थुनलाइ सान नालाय, बे थुनलाइ सानाव जोङो उन्दै फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव जोङो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ सुजुलांनाय माखासे खन्थाइफोरखौ जोङो सुजुनो थाखाय बे मोनसे हाबाफारि आवरायलांनो थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। दा बेनि अनगायैबो जोङो ओनसोलनि जायगानि माखासे गागि आरो गोदान खन्थाइगिरि बिथांमोनखौ गावनि सुजुनाय खन्थाइ आवरायनो थाखाय जों दिनैनि बे हाबाफारियाव जोङो लानाय जादोंमोन। आरो जोंहा जोबथा हाबाफारि हिसाबै जोंहा दा 4:30 रिंगायाव जोंहा दिनै बे रुंसारि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि रुंसारि जिउनि आलो गोजोनखौ जोङो मिजिंथिनानै आर'ज गाबनानै जोङो आलारि बाथि सावनाय जोङो हाबाफारि गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो जोङो लानाय जादों। बेखिनियानो।